बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन BBCनि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं होग्रोदों। बेजों लोगोसेयैनो बेप्टिस्ट चार्चजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो ख्रिस्ट धोरोमारि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय आरो आं साबायखरखौ होदों। जोंहा नैबे थुक्राझाराव थानाय चिरां जिल्लानि थुक्राझाराव थानाय मिशन कम्पाउन्डआव सानथामनि हाबाफारि लानानै 10, 11, 12 फेब्रुवारि अक्ट'आव मेहेर गोनाङै धोरोमनि बागै बिथांमोनहा बेयाव सावरायदों आरो बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि बेनो गिबि खेब नुजानो हानाय। आङो थांनाय बोसोरफ्राव बिदि नुजानो हायाखैमोन। फैनानै आं जोबोद मोजां मोनदों जे जोबोद मोनसे डिसिप्लिनै जोंनि ख्रिस्ट सिबियारिफ्रा हाजार हाजार सिबियारिफ्रा जोबोद मोजाङै जोंनि धोरोमनि बानिफोरखौ लानानै इसोरनि जि मोनसे बानि जिसु ख्रिस्ट'नि जि मोनसे बानि जाय बानिजों बुहुमनि साफ्रोमबो सुबुंखौनो गावनि असे बिदा फंबाय बायदि साननानै लानायनि खोथा, बुहुम सान्तिनि थाखाय बुहुमाव गेना गोरोन्थि खैदां खैफोदा गैयाजासे सान्थि जाहाथे थांनानै थानायनि हानायनि थाखाय आरोबा सोरबा माबाफोर दाय मावोब्ला बेखौ निमाहा होनो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा, जेखौ जिसु ख्रिस्ट'आ फोरोंलांदों। दा बेखौ लानानै मोजां मोनसे हाबाफारि लानानै जे खुंदों, आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव फैनानै आरो मिजिं खालामदों जे जोंनि सोरजिगिरि, खांगिरि, दिथागिरि गासैबो बिथिङाव जोंखौ मदद होगिरि बे आफा इसोरनि खाथियाव जोङो फोथायनाय लाखियोबा सिबिनाय लाखियोब्ला जोंहा जुदि स्पिरिचुवेल डेभेलप जायोब्ला निस्सय जोंनि नैबे ओनसोलाव बे हारि हिसाबै, हादोर हिसाबै बुहुमनाङाव निस्सय गोजोन खौसेथिया फैगोन। आं बेखायनो मिजिंथिदों जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जेखि धोरोमावनो थायाथों मानो जोङो हारि हिसाबै थांना थानो हानायजों लोगोसे आरो जों बर'फोरा जिहेथु जोङो थांनानै था आरो थांनानै थानो हो होननाय बाथ्रा, जाय बाथ्राखौ जोङो थांनाय समाव मानिनानै फैदों, फैबाय थानाय समावबो बे एखे बानि एखे बोसोनजोंनो जोङो आवगायलांनानै जोंनि गोजोन थासारि जौगानाय बे बिथिंखौ जों निस्सय लाबोनो हागोन। आङो आर'ज गाबदों जे बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशना जेखौ थांखि लानानै हाबाफारिखौ खुंदों, बेयो जोबोद मोनसे ग्रेन्ड साक्सेस जाबाय आरो इयुनावबो